नोंथांमोननिसिम आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय। नोंथांमोनखौ आसा खालामदों बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो जोबथारनायाव नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामनानै आरो कमेन्ट खालामहरगोन होननानै आं सानो। बिनि सिगां नोंथांमोननो आं फोरमायथिनो सानोदि जोंनिया दानि बावैसो मैयासो ओंखारनाय जोंहा सेन्ट्रेल जब एबा इन्डियान गभर्नमेन्ट जब फैदों। बेनो जाबाय जोबोद गोनांथार एबा जोंनि मेट्रिक पास आरो डिग्री पास माने एनि डिग्री हल्डार गोनाङाबो बे जबखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनो जाबाय जोंना बर्डार सिकिउरिटि फर्स। बेवहाय जोंना रिक्वायरमेन्ट ओंखारदोंहाय 1356 पस्ट 2019 10 पास आरो हाई सेकेन्डारि डिग्री हाई हल्डार बेचलर डिग्री BA BSc एन्ड BA BTech इकुइवेलेन्ट एकाडेमिक डिग्री हल्डार एलिजिबिलिटी होयो बेवहाय। अब्ला नायदो बेवहाय बर्डार सिकिउरिटि फर्सनि सोमोन्दै गासैबो मिथिखायोआनो बेखौ जोंहा बेनिफ्राय बेजों लोगोसे बर्डार सिकिउरिटिनि लोगोसे बेवहाय जोंहा सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सबो बेवहाय CISF होनो बेखौ नोंथांमोना गासैबो एप्लाइ खालामनो हागोन। अब्ला बेवहाय जों सुंद'यै मोननैसो नायसै बेनि सोमोन्दै। बर्डार सिकिउरिटि फर्स BSF ए बर्डार डिफेन्स अर्गेनाइजेशन अफ इन्डिया वर्क द मिनिस्ट्री अफ द होम एफेयर गभर्नमेन्ट अफ इन्डिया। मा होनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया नि अर्गेनाइजेशन खालामनाय बेयो मोनसे बर्डार सिकिउरिटि फर्स गासैबो मिथिखायो बेखौ बेनिफ्राय सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्योरिटी फोर्सआबो सी इज रेस्पॉन्सिबल फॉर द सेफ्टी ऑफ द वेरियस इंडस्ट्रियल ऑर्गेनाइजेशन और बे CISF जाबाय जोंनि इंडस्ट्रियल गिदिर इंडस्ट्रीखौहाय जोंना मा खालामनाय बेखौहाय सेफ्टियाव लाखिनाय एबा संरैखा लाखिनाय बे अर्गेनाइजेशन नामा। रिक्वायरमेंट रिलीज विल बी कंडक्ट बाय BSF एंड CISF UT जम्मू काश्मीर एंड लद्दाख फॉर रिक्वायरमेंट ऑफ फॉर टू द कॉन्स्टेबल मेल एंड फीमेल पोस्ट। बेवहाय जोंहा हिन्जाव मानसि एबा गासिबाबो बेखौहाय फिमेल मानसिफ्राबो बेखौहाय एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ जाहैबाय जम्मू काश्मीर लद्दाख UTS फ्राव जायगायावहाय गोनां जादों। बेनिखायनो नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनो हागोन बे जायगायावहाय जायगानि थाखाय। टोटल वेकेन्सिया जोंहा मिथिखादों दहाय नांखादों 1356 10 पास हायर सेकेन्डारि डिग्री हल्डार BCom BE BTech आरो हायर एकाडेमिक डिग्री हल्डार कैंडिडेट कैन एप्लाई फॉर दिस रिक्वायरमेंट बेखौ एप्लाइ खालामनो हागोन 10 पासनिफ्रायनो। नोंथांमोना जायहा गोसो दं BSF आरो CISF आव नोंथांमोना बेखौ जोबोरैनो थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन। जों खनसेयानो मोनसे नेम अफ एग्जाम BSF एंड CISF रिक्वायरमेंट रिली अफ कॉन्स्टेबल पोस्ट इन UT एंड जम्मू काश्मीर एंड लद्दाख एट फॉर 2019 नि थाखाय नोंथांमोना बे कॉन्स्टेबलनि थाखाय नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनो हागोन। नेमानो जाहैबाय BSF एंड CISF। नेम अफ अर्गेनाइजेशननि जाबाय बर्डार सिकिउरिटि फर्स एंड सेंट्रल इंडस्ट्रियल सिकिउरिटि फोर्स। पोस्ट नेमा जाबाय कॉन्स्टेबल। सैलारि बेयाव होनाय दंखायो नोंथांमोन पे स्केल 7 CPC पे मेट्रिक लेवलखौ जोंहा बेवहाय बेसेबां होनाय जादों 21,700 निफ्राय 69,100 सिम प्लास आरो एलाउनेन्स आरो बारायबावगोन। टोटल वेकेन्सी जोंहा बेवहाय होनाय दङ। टोटल वेकेन्सीया 1350 एस पार डिटेल बेवहाय डिटेल होनाय दं। नोंथांमोन आं बेखौ बारा BSF आरो CISF नि सोमोन्दै बेवहाय होनाय दंखायो जोंना इउआर जम्मू काश्मीरावहाय बेसेबां गोनां जादों जम्मू काश्मीर लद्दाखआवहाय इउआरफोरनि थाखाय 218 ES OBC 130 SC 39 आरो जों ST नि थाखाय बेवहाय जा 56 टोटल गासै 494। थिग बायदिनो आं बेखौ खोन्थायालाबानो डाइरेक्टहाय नोंथांमोननो आङो बे डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन बेनि डाउनलडनि लिंकखौ बेवहाय PDFनि लिंकखौ नोंथांमोना बे डिसक्रिप्शनाव थांनानै बेखौहाय नायनो हागोन। अब्ला जों एडुकेशन क्वालिफिकेशन जों आरो नायबावनोसै 10 पास हायर सेकेन्डारि डिग्री होल्डार बैचलर डिग्री BA BSc BCom BE BTech और हायर सेकेन्डारि डिग्री होल्डार एलिजिबल बेवहाय गासिबो दाइलि डिग्री गोनां नोंथांमोना बेखौहाय 10 पासनिफ्रायनो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। एक्सपिरियेन्सआ बेवहाय जोंना जेबो गोनांथि गैया नट रिक्वायर्ड होनदों। एज लिमिट माने 18निफ्राय 23 इयार्सनि गेजेरावनो जानाय जानांगोन। बेवहाय आरो मोननैसो रिलेक्सेसन होनाय दङ। आपार एज लिमिट विल बी प्रोवाइड फर OBC और कैंडिडेट बाय बेवहाय आपार लिमिट जाय नोंथांमोना बैसोआ एसेबाबो बांसिन मा होनो 23निफ्राय बांसिन जायो बिसोरनि थाखाय एसे रेहाय होनाय दङ। SC ST नि थाखाय 3 इयार आरो 5 इयार्स। सेलेक्शन प्रसेस बेवहाय सेलेक्शन प्रसेस होनाय दं। बोरैहाय सेलेक्शन खालामगोन बिसोरो सेलेक्शन अफ कैंडिडेट विल बी बेस्ड ऑन फिजिकल स्टैंडार्ड टेस्ट PET एंड रिटेन एग्जामनि गेजेरजों बेखौहाय टेस्ट खालामनाय जागोन। एप्लिकेशननि नोंथांमोन बेवहाय फिस
होनो थाखाय जेबो गोनांथि गैया नील बेयावहाय फिसा लास्ट डेट एप्लिकेशन 14/11/2019 बियो जोंना जोबोरैनो नोंथांमोना बेखौ जोबोर माने थाबैनो बेखौहाय एप्लाइ खालामनांगोन मानोना बियो नभेम्बर 14आवनो जोबगोन बेनिखायनो जेसेबां एसेबां नोंथांमोना बेखौहाय थाबैनो एप्लाइ खालामनो नाजा अब्ला नोंथांमोना बेखौ अफिसियेल वेबसाइटआव थांनानै दिनैनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हासिगोन मानोना बेयो गोबाव जाखायाखै ओंखारनाया 7 नभेम्बरनिफ्रायसो ओंखारखादों एबा मैयानिफ्रायसो अब्ला नोंथांमोना बेखौहाय 14 नभेम्बरनि गेजेरावनो मा होनो थाबैनो एप्लाइ खालामगोन होननानै आं आसा खालामो अफिसियेल वेबसाइटआव थांनानै अब्ला जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोन अननानै नोंथांमोन आंनि चेनेलखौ बेबायदिनि सोमोन्दै जेरैहाय गभर्नमेन्ट जब रिक्वायरमेन्ट आरो मोननैसो सर्स ट्रिक मेथ्स बायदिसिना एग्जामनि थाखाय आं बेवहाय नोंथांमोननि थाखाय आपल'ड खालामबाय थागोन अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो लाइक कमेन्ट खालामनानै हरगोन होननानै आं आसा खालामो गोजोननाय थाबाय नोंथांमोन एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ